이 오른다는 시킴 마바 시킴브라 बे बिनि बिफानि उरखावग्रानि सम्पति नङा बि आरो बे रोखोम बाथ्राखौ दा बुंथों बे I hate you आंनि गेजेराव दिनै गुलाय गुजाय फैदों बिसोरखौ जादों गावजों नांलाय खमलाय जानाय बुलाय सोलाय जानाय बे जागासिनो दं नोंनो एकदम गैला बिटिसिआव जारि खमरा दङ जोंहा दिनै साख्रि होनाय खमरा दं बायदिनो खमरा दङ जोंहा बेफोर दिनै जोबलांजोब्बाय जोंसारमोनखौसो गावथारा हेमन्तमोनखौसो गावथारा बे जरल कुमार बसुमतारीखौसो गावथारा जोङो फैगौ जायनाखि बिसायख'थि जागोन सिडलिनि फुरा बिसायख'थि बेयाव आं जायगा जायगा रायजोफोरजों लोगो हमलायदों आरो जोंनि आगोलनि फुराना एबसुनि वार्कारफोर आं बेखौ लोगो हमदों दा बे आं जायनाखि लोगो हमनाय बे लोगो हमनायनि गेजेराव आं रिपर्टखौ मोन्दों दा जोबोद मोजां गाज्रि नङा दा दिनैनि गेजेराव मोनसे सेन्टिमेन्ट फैदों रायजो राजानि गेजेराव बिसेसकरि सुद्ध बसुमतारीखौ जि केन्डिडेट मोनबाय सिडलियाव सुद्ध बसुमतारीया सासे रोंगौथि गोनां व्यक्ति आरो बिथाङा बड'फा उपेन्द्र ब्रह्मजों जों जेब्ला खामानि मावो जोंजों लोगोसे बिथाङा दंफायो जोबोद माने खामानि मावदों बिथाङा बे समाव प्रेस स्पक्समेनमोन दा गथिखे बे समाव जाथिनि सेन्टिमेन्ट गोनां आरो रोंगौथि गोनां मानसिखौ जे सिडलियाव बिपि बा बिजाथि होबाय बियो हानजाया जिखि जाया मानो बे व्यक्तिगत भाबै बिराद बयजोंबो एक्सेप्ट खालामजानाय व्यक्ति बियो आरो रायजो राजाफ्रा बेखौ मोजां मोनो आरो लुबैदों बेनिखायनो जानाखि सिडली समस्तियाव आङो रायजो राजाफोर लोगो हमदों बेयाव नुदों जे रायजोफोरनि माबाया सापर्टआ खोब मोजां सुद्धखौ बयबो मोजां मोनदों सापर्ट खालामदों दा गथिखे आं आसा खालामो फैगौ इलेक्सनाव सुद्धनि जानानै बयबो रायजो राजाफ्रा भट होगोन आरो देरहासार खालामगोन नङा जा स्टेटमेन्ट दं बेखौ नायदों बिराद दुखुनांथाव बे लाजिथाव बाथ्रा बियो सासे मन्थ्रिया नोङो बेबायदि माने गावनि पार्टिनि मानसिल' होनो हायो मालायनि पार्टिनि मानसिया स्किम मोना होननाय बे अबे आयेनाव दं अबे संबिधानाव दं बे गिदिर कुइसन बियो आरो लोगोसे बे इलेक्सन जानाय समाव बियो इलेक्सन कड अफ कन्डाक्टखौ सिफायनानै जे बिदि एथ' माने क्रिमिनेल भाषाखौ बे बुंबाय बियो बे क्रिमिनेल भाषा बियो हो आं जावले जावले बुंगोन बे क्रिमिनेल भाषा बियो क्रुएल भाषा बियो निष्ठुर मानसिनि भाषा बियो नों खुनु बे खोथाखौ बे बुंनो हाया बियो मानोना बयबो जोंनि फोरजा बयबो गावनिनो मानसिजों मोननांगौब्ला बयबो समानै मोननांगोन कनस्टिटिउसनाव जा होदों जायफ्रा मोननांगौ डिजार्भिं मानसिफोर बे व्यक्तिफ्रा मोननांगोन दिनै बे व्यक्तिफ्रा मोना दिनै इउपिपिएलआव मोनो मा होननो बाथ्रा दं बेयाव माने बे मानसिया बुंनाय जादों मा बियो जायनाखि माने अपोजिसन मानसिफोर गावसोर सापर्ट खालामनाय मानसिफोर बिसोरखौ सैज्य खालामनो हाया बे सैज्य खालामहायै मानसि बे क्रुएल मानसि बियो माने गावसोरखौ सापर्ट खालामनाय मानसिखौ बियो एखेबारे लेलाय लेलाय बेखौ फोजोबनो नागिरनाय बिनि केरेक्टार दिनै बे नुजादों आरोखि आं दिनै बेखौनो बुङो गोरो बिनि सभाबा दिनै नुजानाय खालाम जाहैबाय बेबादि भाषाखौ बियो आगोलावबो बे माने बुंबोबाय जे जायफ्रा माने गावसोर सापर्ट खालामाखै जाय एनडिपिफ्रा गावसोर माने लोगो लाफाखै बिसोरखौ बै समाव मा ट्रिटमेन्ट खालामा मा भाषा बुङा दिनै अनेक खोथा खोनादों एनडिपिखौ जेराव मेरावनो होसोनांगौ मानांगौ होननाय बाथ्राखौ दिनै गोबां मानसिया बुंबोगासिनो दङ दा होनबाथ' दिनै गावनि बुंनाया प्रमान जाबाय दिनै माबोरै बुंनो हायो बेलाय जे गावनि पार्टी मानसि नङैखौ जे माने स्किम होआ होननाय मा होननाय थारमाने बे जाय मानसिफोरा गावनि माने सापर्टार नङा बिसोरखौ माने लेलाय लेलाय सेस खालामनांगौ बिसोरखौ बे होननाय जादों बिसोरनो खुनु आर्थिक साहाय्य होनो मोना बिसोर लोमजाबा सानजाबा बेमार आजार जाब्ला बिसोरखौ नायनो मोना बिसोर इभेन हस्पिटालावबो बिसोरखौ माने मोजां बेबहार खालामनो मोना जिहेतु बिसोर इउपिपिएल नङा बे होननाय जादों उरखावग्रा ब्रह्मआ आं निन्दा खालामो उरखावग्रा ब्रह्मखौ आं कन्डेम खालामो आरो बे अरुण'दय स्किम माबा स्किमफ्रा बे बिनि बिफानि उरखावग्रानि सम्पति नङा बियो आरो बे रोखोम बाथ्राखौ दा बुंथों बे आइ हेट इउ आइ कन्डेम उरखावग्रा ब्रह्म माइ माने जगायन्त लिडारा माने बर' जाथियाव थानो समाया आरो नोंबादि थानायनि थाखायनो दिनै बर' जाथिनि गेजेराव दिनै गुलाय गुजाय फैदों बिसोरखौ जादों गावजों नांलाय खमलाय जानाय बुलाय सोलाय जानाय बे जागासिनो दं नोंनो एकदम उरखावग्रा ब्रह्म आं बेखौ बेनो दिनै जे एथ' माने दले बले फैदों एफ्राम आक्रमण आरोखि बिराद गिदिर आक्रमण गिलु बालु मानो फैदों बिसोरलाय माने बे जायगायाव जालिया प्रमद बर'नि नेतृत्वजों सोलिलिया बिनि इउपिपिएलनि माने दिनै थगायनाय मिसा खोथा बुंनाय सोलिलिया दा गथिखे फैदो जोंखौ सहाय फैदो बेयाव आसामनि मन्थ्रिफ्रा दिनै फैदों वाइरेस बे जायगायाव खुनु माने दिनै बिपिएफआ बे क्षमतायाव गैया पावार गैया जेबो होनाय माने क्षमता गैया मानो फैनो जादों बे फैनो गोनां बेनो दिनै प्रमद बर'मोनहा जेबो माने बे गुरुत्व गैलिया रायजो राजा बिसोरखौ बुजिबाय बेनो आरो बेखौ मिथिनाय बायदि रायजोफ्रा
जे प्रमद बर'खौ सहाय होनो फैनाय माने बे आसामनि मन्थ्रिफ्रा चिफ मिनिस्टार गुबुन मन्थ्रि फैनाय कारना मानो बेखौ दिनै जों बुजिना लानांगौ बे प्रमद बर'खौ सहाय होनो फैनाय माने प्रमद बर'खौ सहाय होनानै बिटिसिखौ धंस खालामनाय बर' हारिखौ धंस खालामनाय बिटिसिनि रायजो राजाखौ धंस खालामनाय बाथ्रा बेसो मेइन दा जों दिनै बेखौ रायजोफ्रा बुजिनांगोन दा जों रायजोफ्रा बुजिनांगौ दा दिनै प्रमद बर'आ जे थगाय दिनै बिटिसिखौ खुंगासिनो दं बेखौ जों रायजोफ्रा बुजिनांगौ दा एक नम्बर मिसलिया होनब्ला प्रमद बर' दा माने बिटिसिआव जायनाखि सासन खुंगासिनो दङ बे सैरासारि सरकार बियो थगायसुला सरकार बियो नंखाय खोथा बुङै गिदिंग्रा मिसलिया सरकार बियो दा दिनै बे सरकारखौ दिनै रायजो राजा बुजिबाय मिथिबाय दा दिनै बेखौ उदखार खालामनांगौ होखारनांगौ बिटिसिनिफ्राय आरो बिटिसिखौ बासायनांगौ दा दिनै रायजोफ्रा बेखौ दिनै बयबो मोनसे थांखि लाबाय आरो आं बेखौनो खावलायो दिनै रायजो राजाफोरखौ जे रायजोफोर आइफोर आफाफोर दिनै बयबो बुजिनायनि टाइम फैबाय सम जाबाय दे दिनै बिसोर थगाय दिनै रायजो राजाखौ मिसा खोथा बुङै दिनै जोंनि बिटिसिनि क्षमता दिनै 6 इउनिटनि क्षमता बेखौ सेस खालामगासिनो दं दिनै जोब्बाय रायजोफोर बिटिसिआ जोब्बाय दिनै जेबो गैला बिटिसिआव जाय क्षमता दंमोन जोंहा दिनै साख्रि होनायनि क्षमता दं बायदिनि क्षमता दंमोन जोंहा बेफोर दिनै जोबलांजोब्बाय दा दिनै बे जोबनायखौ जों माने लाखिनांगौब्ला जोंनि रायजो राजाफ्रा एकगट जानांगोन दिनै गोख्रों भाबै आवगायबोनांगोन जों दिनै नैबे उफ्रा बिसायख'थियाव जों देरहानांगोन सत्य कुमार बसुमतारिखौ जोङो जेरैबाबो भट होनानै देरहानांगोन आरो जों गाबथाफिननांगोन जोंनि जायनाखि मोनखानाय माने बिटिसि जोङो थैजों सोरजिनाय बिटिसि जों बेखौ दिनै लाखिफिननांगोन नङाबा जेनगोन जों जोबगोन दा गथिखे आं दिनै खावलायो दिनै रायजो राजाफ्रा बयबो जागरण जानांगौ दिनै बयबो सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' दिनै बे माने जागरण जानांगौ जोंनियाव मोनसे जागरण फैनांगौ आरो बे जागरना अकल प्रमद बर'खौ होखारनायल' नङा प्रमद बर' होखारनाया मोनसे एजेन्डा जागोन बेबो मोनसे पार्ट बे जोंनि एजेन्डानि खिन्थु जोंनि एजेन्डा माया जागोन बिटिसि बासाव फार्स्टआव बिटिसि बासाव जों बिटिसिखौ बोरै बासायनांगोन आरो बिटिसिखौ बासायनो थाखाय जों रायजो राजा आइ आफाफोरा दिनै जों बयबो दोलो ओंखारनांगोन आरो बेनि थाखाय जोङो दिनै नुगासिनो दं दिनै जे दिनै बेबायदि उदाहरन मेरला दं रासियाव सौबि रासियाव जारबादि सैरासारि नेताखौ दिनै सात्र साथ्रिफ्रा ओंखारनानै आइ आफा बोराय बेन्थ' बयबो रासिया मानसिफ्रा ओंखारनानै होखारदों जारबादिखौ दिनै बे प्रमद बर'आ हाजार सरकारि माने मन्त्रि बुलाला फैनानै पुलिस मिलिटारि बाहायनानै नों आंखौ जेलाव जोबनानै दोननानै नों आंखौ गावथारनानै बुथारनानै नों सरकार सालायनांगोन माने मा जानो हानाय नङा दिनै रायजोफ्रा नुजोब्बाय जे बिटिसिआ जोंनि थैजों सोरजिजानाय बे बिटिसिआ जोबगासिनो दं दा बेखौ रायजोफ्रा दिनै मिथिबाय दा जे हे आइफोर आफाफोर बयबो ओंखारबो आगयबो दिनै बे सैरासारि सरकारखौ जोङो दिनै उख्रायनांगौ उदखार खालामनांगौ जों बिटिसिखौ बासायनांगौ आं बेखौ बयबो खावलायो दिनै बिसोरो दिनै नंखाय खोथा बुंगासिनो दं बहा बोला रायजोफोर न'खर सायखिया मोनबाय सोरबा सासे मोनदों रावबोथ' मोनाखै सान्थि फैबाय रायजोफोर सान्थिथ' फैयाखै दिनै सान्थिनि दल दामगासिनो दं बहा फैदों रायजोफोर दिनै मानसि बुगासिनो दं दिनै सोर बुदों बेखौलाय जानाय बे माने प्रमद बर' सरकार दैदेननाय बिनि सापर्टारफोर बिसोर बुगासिनो दं दिनै सोर बुदों गन्दगल सोर खालामदों मानसि गावथारदों सोर गावथारदों जोंसारमोनखौ सोर गावथारा हेमन्तमोनखौ सोर गावथारा बे जनक कुमार बसुमतारिखौ सोर गावथारा जों बे नागेश्वर बसुमतारिखौ सोर गावथारखो जोंनो बे सिदलियाव नों बे माने बेनामिनखौ फेटनायाव गावनाय सोर गावा बे गासैबो प्रमद गुन्दा बाहिनी गावनाय गासैबो बियो आरो दिनै बिसोर दिनै लाजिहाबसो दिनै रायजो राजा आइ आफाखौ दिनै गावथारनानै बुख्रुब सुख्रुब खालामनानै सान्थि फैबाय दिनै दल दामनो दिनै हाग्रा बंग्रायाव सोर ओंखारदों बे गोरिब गुन्द्रा आइ आफा बर'खौ ओंखारदों न' बां सावदों दिनै लाजियाखै बिसोरो दिनै सान्थि फैबाय होनना बुंदों सोर गाबदों फालाय बे गोरिब गुन्द्रा बर'खौ गाबदों दिनै मा खालामदों दिनै साख्रि होनो हानाय क्षमता नंला दिनै बे गोरिब गुन्द्रा मैगं फाननानै जाग्रा ना फाननानै जाग्रा बेफारि खालामग्रा फिसा बेफोरनि न'खरनि फिसाफ्रानो साफा सानैबो मोनगौमोन दिनै सासेबो गैया अब्ला बोरो नोंनि माने न'खर साख्रि होगोन परिबर्तन होननाय बाथ्रा बोरो नोंनि बे माने सेल्फ हेल्प ग्रुप फैसा होगोन होननाय बाथ्रा बोरो दिनै सान्थि फैबाय होनना बुंबाय नोङो माखौ लानो सान्थि फैदों दिनै बे एनडिपिखौ नोङो अस्त्र सत्र गथाय होनो हानायखाय सारेन्डार जानो हानायखाय सान्थि फैबाय होनबाय नों खिन्थु दिनै जेलावथ' मेरला मानसि दं दिनै जेराव मेरला मानसि दं सोरबा फासिनि अर्डार जाबाय सोरबा लाइफ लं पानिशमेन्ट जाबाय रन्जन दैमारि मोना मानो दिनै गवाखै बोरो नोंसिनि सान्थिया बेनो नामा दिनै गाबगु दिनै जायनिखि एनडिपि मानसिफोर दं दिनै केसा माला जोबगोन बिदि सिन्था हाजिरा हैनानै फैसा थाखा गैया अब्ला नोंनि सान्थिया बोरो दा मिसलिया सरकार थगायग्रा सरकार बे सैरासारि सरकार बे प्रमद बर'खौ दिनै उदखार खालामदों बिसोरनि दिनाव दिनै थगायनाय मिसा खोथा बुंनाय बेल' दिनै बिसोरनिखौ दादागिरि सोलिनाय लासिं सिं दा दिफेन बर'मोन बादि एबसुनि नेताफोर थानाय समाव दिनै जाथियाव एथ' मिसा खोथा बुंनाय थगायनाय
दा दिनै बर' समाजा मोनसे खोथा बाथ्रा दंमोन सोरबा जुदि नंखाय खोथा बुंब्ला मिसा खोथा बुंब्ला बेखौ समाजाव बिजिरो फाइन फोनाङो खौलौ फोनाङो दिनै बे डिफेन्स बर'मोनखौ प्रमद बर'मोनखौ सोर खौलौ फोनांनो सोर बिसोरनो दन्द होबावनो जों दिनै रायजोफ्रा दन्द होनांगोन रायजोफोर जों दिनै गामियाव जोङो नंखाय खोथा बुंग्रा थगायनाय बुंग्रा मिसा खोथा बुंग्रा गाज्रि खोथा बुंग्रा बेखौ जोङो खौलौ फोनाङो बिसार खालामो इभेन बुयोबो दा दिनै जोंनि नेताफ्रानो दिनै थगायगासिनो दं मिसा खोथा बुंगासिनो दं दा दिनै बिसोरनि साजाखौ जों मा होनो रायजोफोर दा दिनै टाइम फैबाय बिसोर साजानायनि दिनै जों बिसोर माने उदखार खालामनांगौ बिसोरनि साजा बेनो बिसोरखौ गाज्रि सुट खालामनांगौ पावारनिफ्राय बिसोर बोख्लायनांगौ बिसोर निन्दा खालामनांगौ जे डिफेन्स बर' बादि मानसिया दिनै एबसुनि नेता जानो समाया बे एबसुनि प्रेसिडेन्टखौ गारनांसौ इमिडियेटलि जाथिया जुदि मोजां जानांगौबा बे समाजा मोजां जानांगौबा बिटिसिआ मोजां जानांगौबा बे फार्स्टआव एबसुनि बिबानखौ बिदिनो गारनांगौ आरो बेजों लोगोसे प्रमद बर'मोनखौ जों गाज्रिनिफ्राय होखारनांगौ दा दिनै जों बे खामानिखौ जों रायजो राजाफ्रा दिनै मावनांगौ आं बयबो रायजोफोरखौ खावलायो दिनै बिसोरो गावसिनि जायनाखि नैतिकता बे जोबजोब्बाय गैलिया दा फैसा होयै होयै फैसा रानै रानै 100 200 500 होयै दिनै रायजोफोरखौ माने भट होनो थाखाय खावलायदों रायजोफ्रा गिदिर नाङा रावबो फैसा जा बिसोरनिफ्राय फैसा जानायाव फैसा फाब जाया रायजोफोर फैसा जा भट होब्ला फाब नांगौ रायजो बिसोर फैसा माने फैसा ला भट दा होफिनो बे थगायसुला मानसिफोरनो जुदि जोङो माने भट होयोब्ला जोंहा फाब नांगोन हारिनि सावनांगोन बे थैनाय मानसिफोरनि मुंख्लंफोरनि जेराव सावनांगौ हिसाब नांगोन उपेन्द्र ब्रह्मआ दिनै जोंखौ थुलुंगागासिनो दं नोंसोर मा सिरि थाखो जावरिखां ओंखारबो मानो ओंखारदों नोंसोरलाय मा बुंनो थाखो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोंखौ थुफांबाय थायो जोंनो मनबल होबाय थायो गथे जों दिनै सिरि थानाय बाथ्रा गैया ओंखारगोन ओंखारफिननानै जों दिनै मोनसे जावरिखांनाय जों लाबोगोन रायजो राजानि गेजेराव बे जावरिखांनाया अकल बे इलेक्सननिल' नङा बियो बे सिडलि समस्ति इलेक्सन नङा इलेक्सन जोबनायनि उनावबो जोङो बिटिसि बासाव मोनसे अभियान खालामनो थाखाय जोङो जेरावबो गिदिंजोबगोन आं दिनै बेखौ मबिलाइज खालामगासिनो दं जेरावबो गिदिंजोबगोन जेरावबो जों गिदिं रायजो राजाखौ आइ आफा जाम्बा जाम्बि लेखा गोरों सेंग्रा सिख्ला बयखौ लायै बिटिसि बासाव अभियान बेयाव जों बयखौ बाहागो लानाय जों खावलायगोन